कम्पिटिटिव एग्जाम फैखांनाय मोननैसो पार्सेन्टेजनि रिलेटेडआव थानाय कुइसनखौ जोङो नैबे सल्व खालामनानै नायनि फर्स्ट कुइसनाव बुंदों ए बास्केट contains 960 apples out of which 768 apples were distributed among orphanage children find the percentage of the apples left in the basket okay टोटल मोनसे बास्केटआव मोनबेसे आपेल दङमोन 960 बिनि उनाव माखासे गोरिब गथ'फोरनो बिमा बिफा गैजायिफोरनो बेसेबांथा डिस्ट्रिबिउट खालामदों 760 होनबा बै माबायावहाय कन्टेनाराव बा बास्केटआवहाय बेसेबां आपेल आग्लायखो आपेल आग्लायनायखौ सोङाखै बिसोरो क्वान्टिटिखौ सोङाखै दे बिसोरो माखौ सोंदों पार्सेन्टेज बेसेबां पार्सेन्ट आग्लायबोदों टोटल 960 मोन गिवन डाटाया मायावहाय क्वान्टिटियाव बाट कुइसनखौ सोंदों पार्सेन्टेजआव नङा होमबा पार्सेन्टेजआव लांनोबा नों फार्स्टआव क्वान्टिटिखौनो नांगोन नङा होमबा आपेलनि क्वान्टिटिया बेसेबांहाय आपेलाव क्वान्टिटिया बेसेबां दङ टोटल बास्केटआवहाय 960 out of this 960 निफ्राय बेसेबां यूज खालामखो 760 बेसेबां 760 ओके दाना नों बेखौ मा खालामदो माइनास खालामबा मा मोनगोन बेयावहाय 10 minus 8 is what 2 and बेयाव 15 5 लसो नङा होमबा 5 minus 6 15 minus 6 is what बे बेनो के 1 हरो बेनो 2 हरो ना then 15 minus 6 is 9 बेयाव बेसेबां दंबावो दा 8 minus 7 is 192 okay बास्केटआव 960 मोन बाट 760 को यूज खालामनायनि उनाव बास्केटआव दा बेसेबांथा आपेल आग्लायबावो 192 किन्तु एक्जेक्ट क्वेश्चनआ बेयावहाय क्वान्टिटिनि बेसिसआव सोङाखै मायाव सोंदों पार्सेन्टेज होनबा पार्सेन्टेजआव माबोरै लांगोन एनी क्वेश्चन एनी क्वान्टिटि नों जुदि बेखौ पार्सेन्टआव कन्भार्ट खालामनोबा बेखौ माजों माल्टिप्लाइ खालामनांगौ 100% जों ओके माजों 100% जों किन्तु बेयावहाय ओनलि 100% जों माल्टिप्लाइ खालामबानो जानाय नङा बिकज बे 192 आ बेसेबांनि मादाव बे आउट ऑफ 960 आउट ऑफ 960 आवसो बेसेबां फर 192 आ रिमेनिं जादों सो बेखौ जों माबोरै एक्सप्रेस खालामो इन मैथमेटिकल फॉर्म नैबेथ' जोंना कमप्लीट जाबाय नङा होमबा दानिया नैबे नागोन बेसेबां आग्लायदों जोंना दा बे बास्केटआव बेसेबां दंबावो 192 आउट ऑफ 960 होननाय जायो नङा होमबा 960 आव बेसेबां आग्लायदों 192 ओके दाना नों बेखौ पार्सेन्टआव लाङोबा मा खालामनांगौ 100% जों माल्टिप्लाइ खालामबानो बे पार्सेन्टआव कन्भार्ट जायो जिखुनु क्वान्टिटि नों बेखौ पार्सेन्टआव लांनोबा 100 जों माल्टिप्लाइ खालाम अब्ला मा मोनगोन नोङो पार्सेन्ट मोनगोन कारेक्ट दाना 0 0 केन्सेल आउट नङा होमबा 96 and 192 मोननैबो मायाव दङ 96 आ बिनि मा जायो फैक्टर जायो 2 जा नङा होमबा 96 2 जा 192 जुदि डाइरेक्टलि मिथियाबा मा खालाम सिंगुलार नाम्बारजों जेनेबा 2 जों 5 जों 4 जों बेबायदि काटिं खालामलांबाय दा नों मा मोनगोन 2 देन 2 10 जा बेसेबां मोनो 20 सो बिनि एक्जेक्ट एन्सारा मा जागोन 20% ऑप्शन नंबर डी करेक्ट बेयाव मा बुजिदों जे पार्सेन्टआव लाङोबा नोंसोर मा खालामनांगौ एनी क्वान्टिटि बेखौ माजों माल्टिप्लाइ खालामनांगौ 100% जों जुदि बेयाव सिंगल नाम्बार बा बेयावहाय टोटल गैयामोनब्ला नोङो 192 को डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामबा बे पार्सेन्टआव जागौमोन बाट आउट ऑफ 960 दङ ना बेनिखायनो नों गाहायावहाय फ्रैक्शनल फॉर्मआव रिप्रेजेंट खालामनानै 100 जों माल्टिप्लाइ खालामनांगौ ओके दानिया नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2 ऑलराइट दानिया फैदो क्वेश्चन नंबर 2 आबो बे परसेंटेजनि रिलेटेडआव थानाय क्वेश्चन नायनि इन ए सिटी 75% of the population is literate ओके मोनसे सिटीनो बेवहाय टोटल पपुलेशननि 75% आ मा जानानै दं लिटरेट जानानै दं बेयाव क्वान्टिटिखौ होआखै दे ओनलि पार्सेन्टआव होदों नाय इफ the total population of the city is 8904 okay out of this 8904 75% आ मा जानानै दं लिटरेट लेखा फरायनाय ना बा लेखा गोरों होमबा माखासे रिमेनिं पार्सेन्टआ बेसेबां जागोन 25% आ लेखा रोङै नङा होमबा देन the number of illiterate is होननानै बुंदों अपसन होनाय दङ नै होमबा नोङो बेयावहाय डाइरेक्ट बुजिनाय मोननै वेजों नागिरनो हायो मिसाला मोननै वेजों मोनसेया जाहैबाय मा बिकज 100% आवहाय जों जिखुनु क्वान्टिटिखौ जों माले 100% आउट ऑफ 100% 75% आ बेसेबां मा जानानै दंखायो बाय लिटरेट होनबा 25% आ मा जागोन इलिटरेट इजिली जों केचिं खालामनो हाखाबाय ना होमबा 25% आ मा जागोन बेवहाय 25% आ इलिटरेट जागोन लेखा फरायै जागोन दा बेखौ मोननै वेजों नागिरनो हायो माब्रै नाय बिकज 75 आउट ऑफ 100% आवहाय 75% आ मा जाखाबाय बेयाव अलरेडी लिटरेट होनबा 25% आ मा जागोन इलिटरेट बाट टोटल क्वान्टिटिया बेसेबांमोन बेयाव टोटल पर्सन पपुलेशना 8904 होमबा नोङो 25% of 8904 बेखौ कैलकुलेशन खालामबानो नोंनि एन्सारा ओंखारगोन माब्रै ओंखारगोन नाय दहाय बुंदोंमोन आङो पार्सेन्टआव लाङोबा पार्सेन्टेजआव कन्भार्ट खालामबा जों मा खालामनांगौ 100 जों माल्टिप्लाइ खालामनांगौ बाट बेवहाय पार्सेन्टखौ नों जों मा खालामनांगोन ब्रेक खालामनानै क्वान्टिटियाव लांगोन नङा होमबा पार्सेन्टखौ जुदि क्वान्टिटियाव ब्रेक खालामनोबा डिवाइड खालामनांगौ माजों डिवाइड खालामगोन 100 जों माब्रै नाय
75% को नाङा जोंनो आंनो illiterate नांगौ that means remaining part आ बेसेबां 75 okay no 25 then 25 by मा जागोन बेवहाय 100 तो नों बेखौ calculation खालामबानो नोंनि correct answer ओंखारगोन माब्रै ओंखारगोन नाय 25 1 जा 25 and 25 4 जा 100 because 25 नि टेबलाव नोङो 4 times खालामबा मा मोनो 100 दाना नैबेखौ नोङो काटिं खालामहरदों ना होमबा 4 2 जा 8 then 4 2 जा 8 10 4 2 जा 8 again 24 4 6 जा 24 that means 2226 option B आ नोंनि थाखाय मा जागोन बे correct answer again another way नों ओरैबो नागिरनो हायो जेनेबा 75% of 8904 आ quantity of population माने number बेसेबां जायो बेखौ नागिरनो हागोन उनाव बेनि उनाव नोङो बे number खौहाय literate नि number खौ नैबे total निफ्राय मा खालामदों नोङो माइनास खालामदों होमबा remaining आ मा जाहैगोन बे illiterate जाहैगोन ओके होमबा जोंना नैबे क्वेश्चनाबो complete alright दानिया फैगोन जों next question number 3 30% of a number is 27 more than the 15% of 120 then find the number बे क्वेश्चनाबो सेम मोनसे एग्जामावनो फैखांखानाय बेबो कम्पिटिटिभ एग्जाम फैखांनाय दा बेखौबो नोंसोरो इजिली सल्व खालामनो हागोन जुदि पार्सेन्टेजनि कनसेप्ट दङबा आरो बेखौ मा खालामनायनि इम्पोर्टेन्ट दं बेवहाय इक्वेशन क्रिएट खालामनांगौ नायनि माब्रै जायो 30% of a number is 27 more than the 15% of 120 okay 30% of a number माने मा नम्बर जों मिथिया बै नम्बरनि 30% आ बेसेबां बारा जायो 15% of 120 नि बेयाव बेसेबां बारा जायो 27 सो बेखौ जों माब्रै इक्वेशनाव क्रिएट खालामगोन नाय 30% of a number परसेंट आरो बेयाव एन्सारखौ नायनो हागोन जों क्वान्टिटियाव होनाय दङ नम्बराव न्यूमेरिकल भेल्यू दैट मींस परसेंटआव गैया तार माने जों बुजिखाबाय बे परसेंटखौ बहा लांनांगौ नोङो क्वान्टिटियाव दैट मींस नम्बराव न्यूमेरिकल भेल्यू होमबानो बे 30% को मा खालामगोन दे ब्रेक डाउन खालामगोन सिंपल फर्मुला आं खोन्थाखादोंमोन परसेंट को ब्रेक खालामबा अलवेज माजों डिवाइड खालामनांगौ 100 परसेंटआव लाङोबा 100 जों माल्टिप्लाय खालामनांगौ ओके नायनि बेवहाय इक्वेशन क्रिएट खालामनो ना होमबा 30% of a number मा नम्बर जों मिथिया लेट्स से सपोज दिस इज x जों मिथिया नालाय x लाबाय ना होमबा इज इक्वल टू नेखौ दोनथ' दे आं बिनि मिनिंखौ उनाव बुजिगोन खोन्थागोन more than the 15% of 120 15% of what 120 correct 30% of x means a number मा नम्बर मिथिया आं x लाबाय राइट 30% of x is 15% of 120 बेवहाय आं मालाय इक्वल सो लादों मा लादों इक्वल बट अकॉर्डिंग टू द क्वेश्चन 27 मोर जानांगौ दैट मींस बेयाव माब्लाबाबो मा जानो हाया इक्वल जानो हाया बुजिदोंना 30% of a number is equal to 15% of 120 होननाय जादों बट अकॉर्डिंग टू द क्वेश्चन बेयाव 27 मोर जानांगौ नि मा जानांगौ इक्वल जानांगौ थेवब्लाबो आं इक्वल लिरदों होमबा मा खालामनांगोन बे जाहैबाय मा बे टेक्निकआ मा जिखुनु सेन्टेन्सखौहाय इक्वेशनाव लांनायनि कन्भार्ट खालामनायनि ट्रिक देनाय माबे 27 खौहाय सोनो होगोन दानिया बे अलरेडी 27 बारा जानानै दङ दे बिनि बेयाव दि एक्सप्रेसन खालामदों आं एक्सप्रेस खालामदों नैबे अलरेडी 27 बारा हाबनानै दङ बिकज मोर बुंखादों ना होमबा बाट आं 27 खौ रिप्रेजेन्ट खालामाखै किन्तु नैबे साइडजों बे साइडजों आं मा लिरदों इक्वल लिरदोंमोन बाट अकॉर्डिंग टू क्वेश्चन इक्वल जानो मोना अब्ला इक्वल जानायनि रिजनआ मा नैबेजों नोङो एक्सट्रा मा होनो नांगौ 27 मानो दे सानना नैबेहा 27 रुपीस बारामोन बाट नैबे 27 रुपीस खम दं होमबा बे सानैजों इक्वल जालायलायनोबा बेलेन्स जालायलायनोबा नैबे सोरनिफ्रायबा बेसेबां लाफानांगोन बे 27 रुपीस बियो कालेक्ट खालामनानै लानांगोन होमबा जों बेयाव मा लिरनो हायो इक्वल सो इक्वल लिरनायनि रिजनआ मा बे सानैनिबो क्वान्टिटिया इक्वल जानांगौ बाट क्वेश्चनावथ' बेना 27 बारा दं होमबा बाराखौ आं समान खालामनोबा राइट साइडआव बैनो जाहा खम जानानै दं बेनो मा होगोन आं 27 होगोन ओके दाना बेयाव केलकुलेसन खालामगोन आं बुंदों पार्सेन्टखौ जुदि ब्रेक खालामबा 100 जों डिवाइड खालामनांगौ सो 30 by 100 of what x equal to 15 by 100 of what 120 and 27 okay दाना बेयाव मा खालामगोन नोङो नैबेखौ मा खालामदो 0 and 0 काट खालामनो हायो नङा होमबा 3x थागोन गोजावहाय 3x divided by 10 is equal to बेयाव 0 0 काट and 5 बेसेबां थागोन 5 3 जा and 5 2 जा okay and 2 6 जा but बेजों 2 6 आ 12 then 3 6 आ बेजों माल्टिप्लाय खालामगोन नङा होमबा 3 6 आ बेसेबां थायो बेयावहाय 18 and 27 addition of 3x is equal to बेजों प्लस खालामगोन नङा होमबा then 8 and 7 is 15 5 2 and 1 is 3 and 1 रिमाइंडर जों बेसेबां थागोन 1 केरे जोंहाय 4 45 now 10 आ नैबो डिवाइड जानानै दंमोन नङा होमबा बे 10 आ डिवाइडआ बोरै थाङोबा मा जायो बयबो मिथिखागौ माल्टिप्लाय जायो then here x खौ नांगौ नङा होमबा
then 45 into 10 divided by 3 cutting खालामबा बेसेबां जागोन बेवहाय cancel out खालामलायोबा 3 1 जा 3 3 5 जा 15 that means 150 15 10 जा बेसेबां जायो 150 so बिनि correct answer मा जागोन option number A बुजिदों ना